kuna norok reso khimani 150 bosor bini asai masalno जों पालाया थांदों भगवान बिरसा मुंडानि त्रिपुरा हास्तेव मो इतिहास एक संगे मामिता डेंस 1200 चारिरक एक संगे मोसानाय आमानि बागाना मो একটা ইতিহাস চিনি त्रिपुरा सारंग बेले खुशी কোনো দিন কোনো চিনি যে ঐতিহ্য চিরা চরিত্র চিনি আগেইনি চিনি যে চলি ফেমন মামিতা ড্যান্স কোনো দিন কোনো একসঙ্গে 1200 জন চারিরক মোসানায় 15 तारिख वो टीटीआईडीसी खुम्फुई एकाडेमी माठ ग्राउंड एक संगे मोसानाय चिनी बागै बेलाय खुशिनि दिन सारा हायुं नुंनाय सारा पृथ्वी नुंनाय सारा देश नुंनाय चिनी त्रिपुरा सारंनि कालचार आबानि बागैनो जों बेलाय खुशी जे स्टेट लेवल चिनी खमलंगावै दङ ताय जत डिस्ट्रिक्ट 8टा डिस्ट्रिक्ट मो डिस्ट्रिक्ट वाइज नाय मनि बागै जों प्रस्तुति जतन दंगा बिरसा मुंडा आंखा एमन बरक इंग्रेजनि खिलाफ मो लड़ाई खायका हानि लड़ाई जातिनि लड़ाई जिनि अस्तित्व लड़ाई खायका श्री भगवान बिरसा मुंडा हानि लड़ाई खायका बिनि जातिनि बागै लड़ाई खायका मो जे इंग्रेजनि बिरुद्धे शोषण खायमानि बिरुद्धे वो कम अल्प बयसन वो लड़ाई खाई वो तिनी चिनी भारतवर्ष मुक्तिकारी आबानि बागैनो तिनी बिरसा मुंडा चिनी जनजाति दफानि निकलायो आबानि बागैनो तिनी चिनी जनजाति रकनि बागैबो चिनी बेलाय खुसिनि दिन जे बिनि आसायमा 150 साल आसायमानि सालो जों जागा पटक प्रग्राम खायदों बसखांगो जों 15 तारिख नरगनाय बेलाय बेलाय हामबाय जतन आं कयो हायबायदि जतन त्रिपुरा हास्तिनि जतन लुकुरक फायदि बिरसा मुंडानि जों आसायमानि साल चिनी जनजाति गौरव दिवस और सालनो पालानि थांदों खुमुलुंगा जतन पार्टिसिपेट खालामनो कहो सर बाइके सम्भव खाजे 1200 जन फग आर्टिस्ट बरनि मान कासे गोबां माते असम्भव जिनिस नि कोनो करे जतन मानु अनेक परिश्रम खायगा जारा मनो फिल्मनाय रक जारा मनो पार्टिसिपेट खारिनाय रक अनेक परिश्रम खायगा चारे रंनो विभिन्न स्कुलनि चारे रक दङ अनेक सिनि कालचारल खानि रक दङ बरकनो ट्रेनिंग खारेमन सम्भव असम्भव कोनो करे सम्भव मुनो तिनी बरक तिनी आं नाम नायखा बरक जोंनो रेसल खाय फुनुका हाम मोसाका बसंगतम का बेलाय हम